जिउआव बयखौबो खस्थ' थानो फोरों, गावनि जिउ बायदि बयनोबो हो अननायखौ। गावनि गोजोनखौ नागिरनानै गुबुनखौ दुखु दाहो। गावजों गाव दुखु होलायोब्ला बे संसाराव रावहाबो गोजोनखौ मोननाय नङा। सैथोयै था, सैथो रावखौ बुं। थगायनाया जिउनि मोनसे सुथुर बायदि। महरखौ फोसाबनायाव दानांथाब, आखल गियान आरो सोरजिनायाव गावखौ बावसोम। दानि दिनाव महरनि जुग नंलिया, गियान आरो अनलायनायनिसो जुग। अनलायनाय गैयाब्ला, अनलायनाय आरो बुजिलायनाय गैयाब्ला जिउआव थांनानै थानो गोब्राब जायो। गुबुननि मोजांखौ नायनाय गैयाब्ला जागोन बाव गावजों गावनो दुखु सहायनांनाय। बेनिखायनो गुबुननि जिउखौबो गावनि जिउजों रुजुनानै जेब्लाबो बिनि मोजांखौ मावनो नाजानांगौ। जिउआव जों बयबो खुसिखौ नागिरो, बिदिनो जों गावजों गाव हेफाजाब, गावजों गाव मदद आरो सैथोयै थालायनानै अनलायनांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव खुसिया फैगोन।